फबनाय थुलुंगाफुरियाव आसामनि मानगोनां मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे आसामनि गासैबो केबिनेट मन्थ्रि बिथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै बिथांखौ फबनाय थावनियाव बिथांखौ बिबार माला बावनायजों सिबिनायजों लोगोसे बे थावनियाव माखासे जौगाखांलु हाबाफारि मावनो थाखाय आसाम गभर्नमेन्टनि फान्डजों जे मोनसे माबा गोसोखांजाथाव जारिमिनारि माबा मोनसे मास्टार प्लेनिं हटेल लुनायनि हाबाफारि बेनि नामाव फाउन्डेसन खालामनो नागिरदों। बे गासैबो दिनैनि बे हाबाफारिखौ जों नुनानै आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेवहाय लैहोर लैहोर फैनानै गासैबो मन्थ्रि अफिसारफ्रा बाहागो लाफैनानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जे आंगोयै अनसायदों सिबिदों आरो बिथांखौ सन्मान होनो थाखाय माखासे हाबाफारि लादों। बेनि थाखाय जों सारा बर' जाथिया दिनैहाय गिलु फालु गोसोआव गोजोननाय मोन्दों, रंजानाय मोन्दों आरो जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ फबनाय थावनियाव जोंहा माखासे गोबांथार खामानि मावनो दासिम आद्रा दङ, जेखौ जों मावनो हायाखै दिनैसिमहालागै। बेफोर हाबाफारिखौ दिनैनि सरकारनि आमोलाव रां अनसुंथाइ आरो माखासे हाबाफारि लानायनि गेजेरजों मावफुंनानै होनायनि थाखाय निस्सय दिनैनि दावबायबोनाय जोंनि आसामनि मन्त्रि सभानि गासैबो केबिनेट मन्थ्रि बिथांमोन आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांमोनहा गोथौयै सिन्था खालामगोन, सानगोन आरो बेवहाय जौगाखांलु हाबाफारिखौ लागोन। आं बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सासे हाबा मावफाग्रा मोनसे समनि सोमावसारारि लोगो हिसाबै आरो बर' फिसा सासे बे ओनसोलनि आरो लोगोसे आङो बे ओनसोलनि समस्तिनि सासे एमएलए हिसाबै आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो, मुख्यमन्थ्रि बिथांखौ आं खावलायो आरो जोङो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै गोदान मोनसे गोसोआव बोलो मोननाय फैदों, गोदान मोनसे गोसोआव आसा आरो मिजिंआ जोंनि गेजेराव फैदों जे थारैनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बे ओनसोलखौ बा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ नांगौ रोखोमै मोनसे मर्यादा आरो सिबिनायखौ बावनो थाखाय आवगायबोनाया जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा। जोङो नोंथांमोनहा मिथिगौ जे आसाम गभर्नमेन्टजों जोंहा आसामनि बिधान सभानि सिङाव मोनसे बुजाफोरा दं, मोनसे सोमोन्दो दङ आरो दिनैनि जे आसाम गभर्नमेन्टनि मुख्यमन्थ्रि आरो लोगोसे सारा जोंनि केबिनेट मन्थ्रि बिथांमोन दं, बिथांमोनजों जोंहा बहु बोसोरनि मोनसे गधुर सोमोन्दो दङ। दा बे सोमोन्दोखौ लाखिनानै दिनैहाय जोंनि हादाबाव जिहेतु जोंनि महान नेता महान पुरुष बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाधि स्थलाव जिहेतु दिनै आगान होफैदों, बेनि थाखाय जों बयबो निस्थार गोथार आरो पबित्र गोसोखौ लानानै बिथांमोनखौ बरायदों, हेफाजाब खालामदों। बिपिएफ हान्जा हिसाबै जोङो जायगा जायगा जोंनि मोनसे बरायनाय वेलकाम गेट गायसननानै बिथांमोनखौ जोङो गोरबो गोसोजों जे नाजावनाय जादों, बरायनाय जादों आरो बिथांमोनखौ जोङो हेफाजाब खालामगोन आरो बिथांमोननिफ्राय जोंहा गोबां माखासे आसा मिजिं दं, बे जाहाथे आबुं जायो। बेखिनि माखासे मिजिं आरो थांखिजों जोङो दिनैनि हाबाफारियाव बिथांमोनखौ बरायनानै गासैबो बिथिङाव बाहागो लाफादों आरो बेवहाय जोङो दिनै बिपिएफ हान्जानिफ्राय एमएलए हिसाबै आं दं आरो एमसिएलए बिथांमोन दं बिपिएफनि, लोगोसे जोंनि हान्जानि गोबां दैदेनगिरि बिथांमोनबो दंफैयो। जों जयैनो बिथांमोनखौ बरायनो थाखाय बेवहाय बाहागो लाफादों। नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे आसामनि दानि जाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सासन खुंनाय एबा रायजो खुंनायनि माखासे आयदा खादब खायदा कौशला एसे आलादा। गुबुन गुबुन बोसोरफ्राव गोदो गोदाय आसामनि मन्थ्रि सभाया जेरैबायदि दिसपुरावनो केबिनेट मन्थ्रिफोरनि मिटिंखौ जिरायनानै सरकारखौ सालायबोदोंमोन, बेबायदि सरासर सालायबोबाय थानाय माखासे निथि बा खान्थिजों सरकारखौ दिनै सालायालासिनो बिथाङा आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव आसामनि केबिनेट मन्थ्रि सभानि केबिनेट मन्थ्रि सभाखौ बिथाङा खालामहैदों आरो दिसपुरनिफ्राय अकल दिसपुरावल' गभर्नमेन्टखौ सालायालासे दिसपुरनि बाहेरायाव सरकारखौ लांनानै रायजोफोरनि खाथियाव बे सरकारा गसंहैनांगौ, बेनि मोनसे गोथार आरो स्पष्ट मोनसे निथिखौ लानानै गुबुन गुबुन जिल्लायाव दिनै केबिनेट मिटिंखौ बिथाङा खालामबोगासिनो दं। थिग बिब्दिनो दिनै क'क्राझारावबो बे केबिनेट मिटिंखौ बिथाङा फाथिनो थाखाय लादों। दिसपुरनिफ्राय क'क्राझारसिम केबिनेट मन्थ्रिखौ लाबोनानै फाथिफैनाया जों सानो जोंनि क'क्राझार जिल्लानि थाखायबो मोनसे खाफाल गोनांनि बाथ्रा आरो बे केबिनेट मिटिंआव आं सानो जोंनि क'क्राझारनि जौगाखांनायजों लोगोसे गोबां जोंनि बिटिसि ओनसोलनि गोग्लैसोनाय माखासे मावनांगौ हाबाफारिफोर, जौगाखांनायनि जे हाबाफारिफोर दं, बेनि फारसे नोजोर
नोजोर होगोन जोंहा दिनैहाय फोरोंगिरिफोरनि माखासे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि जेंनाफोर दं जायफ्रा दिनै सुस्रांजायाखै बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा मथे बिटिसि ओनसोलनि गासैबो स्कुलफ्रा आरो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' मिडियाम स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइजेसन खालामजानांगौ खिन्थु दासिम बेफोर स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज खालामजानाय जायाखै बा 6.3 बिटिआरनि एकर्ड दफाया मावफुंजानाय जायाखै आं सानो दिनैनि केबिनेट मन्थ्रिनि बिथांमोनहा जे मोनसे बेवहाय मिटिं जिरायगोन बे मिटिङाव बेफोर गासैबो फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय अर्थात 6.3 बे दफाखौ मावफुंनायनि सायावबो दिनैनि जौनो गोनां केबिनेटआ मोनसे गोख्रोङै थांखि लानानै फैगौ आसामनि जेनेरेल बाजेट 2023 एन्ड 24 आव जे जागोन बेवहाय प्रभिन्सियेलाइजेसन खालामनायनि थाखाय रोखा मोनसे माने स्पेसियेल बाजेटारि प्रभिजनखौ दोनहैनो थाखाय दिनैनि केबिनेटआव पास खालामगोन आरो लोगोसे सुक्ति खालामनानै फैनाय मोनसे समनि हाथियार दैग्रा आफादनि मावथि सोद्रोमा जाहा एनडिएफबि बिथांमोन एनडिएफबि फंबाय बिथांमोन दङ बिथांमोननि गोबाङानो दिनैसिमबो रिहेबिलिटेसन मोननाय जायाखै रां अनसुंथाइखौ सरकारनिफ्राय मोननाय जायाखै बिथांमोननि नाम थिसननायाव गोबां खेलिमेलि जादों होननाय खोनादों बेफोरखौ सरकारा जाहाथे नायबिजिरनानै थाबैनो रिहेबिलिटेसननि पेकेजखौ साफ्रोमबो एनडिएफबि सारेन्डारि बिदा फंबायफ्रा मोननायनि राहा लामाखौ दिनैनि केबिनेटआव जाहाथे सावरायनानै क्लियार खालामनानै होयो आरो बे जोंनि सारेन्डारि फंबायफ्रा जाहाथे पुलिस आर्मि पारामिलिटारि फर्सफ्रावबो साख्रि मोननायनि लाहार फाहार लोगोसे दा आसामाव 1 लाख साख्रि होनायनि जे मोनसे परिकल्पना जों खामानि मावबाय थादों इन्टारभिउ जादों बेफ्रावबो बे सारेन्डारि फंबायफोरनि थाखाय माबा मोनसे स्पेसियेल खथा दोननानै बिसोरनि थांनानै थानायनि राहा लामाखौ दिनैनि आसाम गभर्नमेन्टनि केबिनेट मिटिङाव जाहाथे सावरायलायनानै बिनि थाखाय माखासे खाबुखौ दोनो बा राहाखौ थिसननानै दोननाय जायो बेबायदि जों गोथारै मोनसे मिजिंथिदों आसा खालामदों आरो खावलायनायखौ लाखिनाय जादों